हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। ओमफ्राय लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलाङोब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर बिथां प्रबिन मैथा बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुन जाय सावथुननि मुङानो जादों मिस्टार ग्रेजुएट। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि ट्रेलार भिडिअखौथ' आगोलाव गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन। ओमफ्राय लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनावनो जौगाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बिरफुं महिलारि, मनिषा, कमलेश्वर, प्रबिन मैथा बर', देगार सिं आरो कामिनी राकेश आरो लोगोसे गोबांथार बर'नि फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामनाय नुनो मोन्दों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 3 सिम नायखाबाय आरो रिलिजबो खालामनानै होखाबाय आरो नोंथांमोना गोबाङानो नायखाबाय रिलिज खालामनायाव। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना आरो गोबाङानो बेनि पार्ट 4खौ नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। गोबाङानो सानदों जानांगौमोन बे पार्ट 4खौ माब्ला रिलिज खालामगोन होननानै। ओमफ्राय लोगोफोर बे पार्ट 4खौबो मैयानो रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर बे पार्ट 4खौबो जुदि नायालासिनो थादोंब्ला बयबो रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजोंनो बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना बे पार्ट 4खौबो नायखो आरो नायनानै माब्रै मोनखो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों थाबैनो लिरना फोरमायहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर आरो बेनि पार्ट 4खौ नायखांनायनि उनाव नोंथांमोना गोबाङानो बेनि पार्ट 5खौ नायनो थाखाय एक्साइटेड जायो नङासै? लोगोफोर बेनि पार्ट 5खौ नोंथांमोना दायो नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जायो नामा नोंथांमोना? आरो बेनि पार्ट 5खौ नायनो थाखाय दायो जोबोरैनो एक्साइटेड जादोंब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बेनि पार्ट 5खौ 1 उइकनि गेजेरावनो सानडे खालि रिलिज खालामनानै होयो लोगोफोर। जुदि नोंथांमोना बेनि पार्ट 5खौ नायनो थाखाय दायो जोबोरैनो एक्साइटेडब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर बिथांमोना थाबैनो सानडेफोरनि गेजेरावनो रिलिज खालामनानै होनो हागौ लोगोफोर। नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना थाबैनो सानडेनि गेजेरावनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपकामिं मुभि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों मोनथिनो मोनबाय थायो। थेंक इउ फर वाचिं।